हेल' लोगोफोर, बे समाव नोंथांमोनजों मोनसे गोनां आयदानि सायाव सावरायनो लानाय जादों। बाहाय नोंथांमोना नुनो मोननाय जागोन जे जोंनि आसाम एबा जोंनि बा नोंथांनि थानाय ओनसोलाव मोननो हानाय गोबांथार माखासे रोखोमनि जिबौफोर आरो बे जिबौफोरनि सिनायथि नोंथांमोनजों बाहाय होनो लानाय जादों। गोबाङानो सिनायगौ, नाथाय माखासे जिबौफोरखौ जोङो नुनायाव जिबौ बादि महर नुवा। गासैबो जिबौ महरनिखौ जोङो सिनायजोबखायो, फ्रायानो जों नुबानो मुंफोरखौ मिथियाबाबो जोङो जिबौ होननानै बुंनो हायो आरो बेनिफ्राय जोङो सांग्रां जानो हायो। नाथाय माखासे मानि महरफोरा जिबौनि बादि नङा, नाथाय बिनि बिस एबा बेनि जिहेथु आख्रमन बेयो जिबौनिजों एखेयानो। दा बेखायनो जिबौनि फारियावनो बेफोरखौबो खोख्लैनाय जायो। दा बेखायनो नोंथांमोनजों बाहाय माखासे नोंथांनि मिथिनाय आरो मिथियै जिबौफोरनि मुंफोर बाहाय आरो सावगारिजों लोगोसे दिन्थिनो लागोन जा हायो। फार्स्टआव नुनो मोननाय जागोन नोंथांमोना जिबौ उद। बेखौ नोंथांमोना बयबो फ्रायानो मिथिखायो, जायखौ जोबोद गिदिरथार होननानै मिथिनो मोननाय जायो। जेराव बियो जोंनि ओनसोल एबा नोंथांनि ओनसोलावबो मालाबा मालाबा हाग्रानिफ्राय ओंखारबोनानै जिब जिबिफोरखौ आख्रमन खालामनायखौ जों नुनो मोननाय जायो। बेनिफ्राय नेक्स्टआव नोंथांमोनहा नुनो मोननाय जादों जिबौ गुवाल। बेखौबो नोंथांमोनहा फ्राय नुयो। दा बेयो हाग्राजों लोगोसे न'नि साखाथि बाखाथियाव थायो। फ्राय बायदिसिना मुवा बेसाद जाबसोनानै थानाय, गोग्लैसोनानै थानाय बेसादफोराव जायगाफोराव बियो हाबसोनानै थायो। नुनायाव बिनि महरफोरखौ जोङो सिनायखायो, गोसोम आरो गोमो गाबनि मोननै फाख्रा सिख्रा थायो, जायखौ जोङो साननैबो हुदा दङ जोंहा बुथारबा, बेयो मोनसे हुदा दङ, बिस गोनां जिबौ। बेनिफ्राय नोंथांमोनहा नुनो मोननाय जागोन जिबौ फिथिगम, जायखौ खब्रा होननानै बुंनाय जायो। दा बियो मोनसे जोबोद गिख्रंथाव, जाय जोंनि नोंथांनि बारि ओनसोलावनो थायो आरो गोबां हरनि समाव बियो फ्राय ओंखारो आरो जोंनि नसुङाव थानाय बा नोंथांनि न'आव गोबां जिब जिबि दाउ अमा बायदिसिनाफोरनि सायाव बियो गाग्लोबनो लागौ हायो आरो मानसिखौ खाबु मोनबाबो बियो गाग्लोबनो लायो। दा बे मोनसे जोबोद गिख्रंथाव। बेनिफ्राय नुनो मोननाय जागोन नोंथांमोनहा दारास, जायखौ जोंनि बारि नोंथांनि बारि बे ओनसोलफोरावनो नुनो मोननाय जायो, गिदिर गोलाव आरो बियो जोबोद गोसोमनिबो दं आरो बेबायदि फुस्लां गेजेराव गुफुर साइजनिबो दङ, जो जोला लानानै आलदा आलदा जायो। बेयोबो जोबोद गिदिर गिदिर देरो, नाथाय फ्राय बियो जोंनि मानसिनि बेलायाव बारा आख्रमन खालामनायखौ नुनो मोननाय जाया, नाथाय बारि बागान गोबाङावनो थायो बेबो। बेनिफ्राय दङ नोंथांमोना नुगोन जिबौ गोरान, जायखौ जों बिफाङाव बाबथानायखौ नुयो, फिसा फिसा जोबोद नुनायाव महरा फिसाथार, नाथाय जोबोद गोलाव लिं लिं जायो बियो। नोंथांमोनहा बयबो सिनायगौ, नोंथांनि बारि औवा फुल बिफां बायदिसिना नोंथांनि सिथ्लायावबो थानो हागौ। दा बे बेरा बायदिसिनाफोराव थायोबा फ्राय सिनायनो गोब्राब जायो, एखे रोखोमनि महरनि जायो औवा गोरानफोरजों। दा बेनिफ्राय नुगोन नोंथांमोना निलाजि, नैबे जोबोद गिख्रंथाव। बे जाबाय मोननै रोखोमनि, नोंथांमोना सिरा गोनां मोनसे, सिरा गैयि मोनसे नुनो मोननाय जादों। दा बे सिरा गोनां आरो सिरा गैयि बे मोननैबो जिबिया जोबोद गिख्रंथाव। बियो फ्राय हायावबो थायो, हाग्रानिफ्राय फैयो, बारि बागानाव थायो। बेनिफ्राय बियो खाबु मोनबा मानसिनि सायाव बारदेरो आरो गोजौ बाहागोआव फ्राय उखुम मुदा बायदिसिनाफ्राव बियो फ्राय थानो मोजां मोनो आरो एन्जर बायदिसिनाफोर सिखार खालामनायाव बियो जोबोद सांग्रां। बेखायनो बेखौ गिनो नांगौ, बियो जाहाथे बारदेरलाबायो आरो मानसिनि सायाव गोबां आख्रमन खालामनो हागौ। बेनिफ्राय नोंथांमोना नुनो मोननाय जादों जायखौ हाग्रामा, नोंथांमोनहा बयबो मिथिगौ, हाग्राबारि खाथियाव थायोबा नोंथांमोना नुयो बेखौ। हाग्राबारियाव बियो फ्राय थायो आरो जोबोद गिख्रंथावसिन बेफोर दा बे महरनि। आरो बिनि उनाव नुनो मोननाय जागोन नोंथांमोनहा जिबौ दन्दा, जायखौ जों सरासनस्रा दैयाव बोरियाव दैज्लांनि समाव मेसेंनि समाव फुख्रिफ्राव नुनो मोननाय जायो। नाथाय मानसिनि सायाव एसेग्राब बेहा अयनाय खालामनाय गैया, नाथाय बिनियाव बे जिबौखौ जों बयबो फ्रायानो सिनायगौ आरो मिथिगौ। बेनिफ्राय दङ नोंथांमोना नुनो मोननाय जादों नैबे मोनसे सोमोनांथाव, बे जाहैबाय हाग्राबारि एबा ओनसोल लायै ओनसोल बारि बागान गामिफोरावबो थायो। बे जाहैबाय जिबौ लाथा, जायखौ लाथा साप होननानै बुंनाय जायो। नोंथांमोना नुनो मोननाय जादों नुनायाव माबा मोनसे एम्फौफोर बादि बियो, आरो बेखौ हमोबा एबा एरोबा बियो माने दुलुर जायो, गावखौनो दुलुर खालामनानै लायो, खर'खौ एरसोनानै लाजोबो, जेरैहाय नोंथांमोना नुदों। नाथाय बे अरोब्ला जिबौनि जेरै अरनानै बिस जायो, बेनि बिसजों बे एखे, बेखायनो बेखौ जिबौनि फारियावनो खोख्लैनानै दोननाय जादों। बेखायनो बेखौ जोङो गिनांगौ, बेखायनो जोङो बेखौ दांनो नाङा आरो गथ'फोरनो खाथियाव दंबा बेखौ गोजानाव दोननांगौ आरो हायोबा गारहैनांगौ। नोंथांमोना बेखौ खालाम आरो गेलेनो मोजां मोन्दों बा दुलुर जायो होननानै आखासिफोरजों एरनो नाङा, अरोबाथाय बियो जोबोद डेन्जार। बेनिफ्राय दङ नोंथांमोनहा नुनो मोननाय जाबावगोन जिबौ खदाल, नैबे मोनसे आरोबाव बिराद मिथिफेरै, गोबाङानो मिथिया बेखौ, आथिखालाव खम जालांनो हमबाय बियो। नाथाय नोंथांमोनहा नुनो मोननाय जागोन बेहाय मोनथाम जाथिनि दङ। मोनसेया जाहैबाय खुसिया महरनि, नुनायाव खुसिया बायदि नुगोन, नाथाय बियो खुसियाया जोंना दैयावसो थायो, नाथाय बियो बोरियावनो थागोन। नोंथांनि सिथ्लायाव मालाबा फैनो हागौ, नोंथाङा हाग्राबारियाव मालाबा लोगो मोननो हागौ। खानस्रि बायदि नुनो मोननाय बे बेसादानो जाबाय जिबौ खदाल होननानै बुङो। बेनिफ्राय नुनो मोननाय जागोन मोनसे रोखोमनिया बेबादि, बिनि खर'नि बाहागोआ जोबोद गोफार आरो बेयो नुनायाव खानस्रि बायदियानो, आरो बियो गानलेट बायदि मानबायो, नुनायाव जोबोद देहाया गुरैथार, एरलाबायोबानो जनोबो हागौ। आरो मोनसेया जाहैबाय खर' बाहागोआ गुवार, नोंथांमोना बाहाय जेरै नुदों बे मोनसे बेबो, नाथाय मोनथामबो बेसाद जिबियानो एखे रोखोमनि बिजानु एबा बिस गोनां। बेखायनो जोङो सांग्रां जानो गोनां, बेखौबो जों मिथिना लानांगोन। बेनिफ्राय नेक्स्टआव नोंथांमोनहा नुनो मोननाय जागोन सावगारि, माखासे बेनि बेलायावनो सावगारि होनो हायिफोर दङ। जेरैहाय जिबौ बामोन, नोंथांमोना बयबो मिथिगौ, जोंनि सिथ्ला, नोंथांनि सिथ्लाफ्राव फैयो फ्राय। बेयो जेबो खालामा, मानसिखौ जेबो खालामा, ओरैनो बेरायो फैयो, बायदिसिना एम्फौ एनला जायो। दा बे मोनसे। बेनि अनगायैबो गोबांथार जिबौफोर नोंथांमोनहा नोंथांनि एरियायाव मिथिखानाय जानो हागौ, जायफोरखौ हाग्रा ओनसोलाव थानायफोर हाग्रायाव गोबांथार मिथिबावगोन। गोबांथार जिबौफोरजों मोगा मोगि जादोंबा बेनि बागै गोबां बांसिन मिथिखागोन। आरो गामि ओनसोलाव थानायफ्रा फ्राय दा बुंनाय कमन बेफोरनो फ्राय गोलैयो। आरो हाग्रा आरो हाजो ओनसोलफोराव नाथाय बांसिनै थायो। आरो बैफोरखौ जोङो जायफोरा हाग्रा आरो हाजो ओनसोलाव थायो बिथांमोनहा साबसिनै मिथिगौ। आरो जायफोर नोंथांमोनहा गुबुन गुबुन मिथिबावगौ बेनि बागै नोंथांमोनहा कमेन्टआव होननानै फोरमायहरनानै दोन, जाहाथे नायगिरि बिथांमोनहा मिथिनो हानाय जायो। एसेनोसै, गोजोन्थों।